चिरां दुवार समस्तिया जाहैबाय इउपिपिएल देरहाखानाय समस्ति आरो बेवहायनो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा आंखौ गेलेनो होफिनदों। गतिके बे समस्तिया दाबो इउपिपिएलनि देरहानाय समस्ति। ओंखायनो हाजार हाजार मानसिफ्रा दिनै आं नमिनेसन दाखिल खालामनाय समावहायबो फैनानै आशीर्बाद होफैदों। बेवहाय हाग्रामा महिलारियाबो दिनै नमिनेसन होगोन होननाय खोनादों। आंखौ फेजेननो होननानै बिथाङा हांखुर जालायनानै फैदों। बिथाङा बे इलेक्सनाव गावनि लासिंसिं जेननायखौ बेसेबां सह्य खालामनो हागोन आं मिथिया। जेननाया खाथां। हाग्रामा महिलारिया आगोलनिफ्रायनो आंजों जुजिनो होननानै अदालगुरिनिफ्राय आरम्भ खालामनाय क'क्राझारसिम नागिरबाय थायाखै होनबा जे खाम्फा नों बहा थाखोमादों आं बेवहाय फै आंजों जुजिफै होनलाबायदों। दा ओंखायनो आंबो सानबाय जे बिथांनो आंजों जुजिनो थाखाय सुबिदा होनाया प्रयजन दङ। मोजां। ओंखायनो देबर गामियाव दा जोंनि हाइकमान्ड आफादनि जोंनि दोलोनि आफादगिरि मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा आंखौ क'क्राझारनि देबरगाव समस्तियाव गेलेनो थाखाय दिनै घोषणा खालामबाय। आं गेलेनो थाखाय राजि जाबाय। हाग्रामानि सिमाङा जाफुंनाय नङा नामा सार? हाग्रामाया मोननैयावबो जेनगोन। 14 नाम्बारावबो जेनगोन, देबर गामियावबो जेनगोन। बे निश्चित नोंथांमोना नुबाय थागोन। नोंथांमोना सानैबो बे ओनसोलनि रायजोफोरनि खामानि मावदों बै समाव दाबो मावगासिनो दङ। दा हाग्रामा आरो नोंथांनि गेजेराव रायजोफोरा सोर बांसिन दङ? हाग्रामानि सापर्टारा जाहैबाय हाग्रामानि थाखाय नङा, बिपिएफनि थाखाय। आरो आंनि सापर्टारा जाहैबाय इउपिपिएलनि थाखाय। इउपिपिएल दोलोआ जेरैबायदि दा नैबे समावहाय समग्र बिटिसिनि बिभिन्न जाथि गस्थिफोरखौ लाजोबनानै हालुवानिफ्राय आरम्भ खालामनानै लेखा गोरोंसिम साख्रिआलासिम कृषकफोर, हिनजावफोर, हौवाफोर, बोराय बुरैफोर आरो सेंग्रा सिख्लाफोर, फरायनाय सात्र साथ्रिफोर गासैखौबो लाजोबनानै दिनै सान्थि प्रतिष्ठा खालामनाय आरो राजनितिक भाबै सामाजिक भाबै बयबो जाथिफोरखौ एकत्रित खालामनानै ओनसोलाव जौगानायनि हाबाफारिखौ जेरै लारि मावगासिनो दङ। बेखौ आदिबासि, राजबंसि, बर', गार', राभा, असमिया, बङालि, मुस्लिम, ख्रिस्टियान, हिन्दु, सरनिया जेसेबां जाथि गस्थि दं हिन्दी भाषी जोंनि जायगायाव बयबो इउपिपिएल दोलोखौ दा मोजां मोननानै बजबनानै लाबाय आरो गासैबो इउपिपिएल दोलोनोनो भट होजोबबाय। नोंथाङा देरहाखांनायनि उनाव माबायदि दायित्व लानानै खामानि मावगोन? बे उनाव फैगोन। दा इलेक्सनाव देरहाग्रोनांगौ आरो इउपिपिएलनि सरकार जाग्रोनांगौ।